मैं मर जाऊंगा लेकिन हिप्रासा को कुछ नहीं लेकिन इस बार वन लास्ट फाइट तो करके रहेगा। 못한 슬람나 니니나 할머거진 상상 속이나 니니 슈마이로 खामथिंगो बोर्ड ऑफिस लोग लाइमानी पांडा फाइमान जाखा टीटीआईडीसी बरम गनां जगदीश देव बर्मा एक्स ईएम बरम गनां चंद्रोदय रुक्मिणी देव और वो जिनी योटनी जिनी ताकुक जेम्स देव और वो जिनी मथानी सीनियर लीडर्स एकेबा जिनी बूथ कमिटी नि इलेक्शन कमिटी नि जिनी चेयरमैन परमगनां जम्बू देव बर्मा देव और ब्लॉक नि प्रेसिडेंट परमगनां सुबुध देव बर्मा ते टीडब्ल्यूएफ नि सेंट्रल कमिटी नि सेक्रेटरी दिनारानी देव बर्मा देव चिन और देव लीडर्स रक तंबायो जतनो न और फाइमान जाक नाइनो पाइपले हमजाक माते चौबानी जी बायाफारो आओ जों बुफ्रु 2023 फाइनो बुफ्रु विधानसभा निर्वाचन अंगनो हिमां न सामपावै फाइगा 16 तारिखनो जों बुथ मारि लाइसिनाय बुथ बरबा मारि लाइसिनाय जों नासिमां तिप्रामो थावो बुथ दिनाय तिप्रामो थानि चिन्ह हंकाय आंध्र सचिनो रुपिनि को बा अमतुइ दहे अमतुइ न होना आमतुइयो जों बुथ मारि लाइनाय नरक दति फुंगो बासा फुंगो सातावनो थांगै जों बुरिरक थांगै बुथ दिलायदि आमतुइयो तान हिमाले नरक आमतुइयो बुथ दिखा माने न बुबाग्रानो बुथ दिखा आं तिनि सपना देबरमा बुबाग्रा बै चंगि रहजाक नंनि विधानसभा केन्द्रवो बुथ बासाय दिनै अब आं बुथ बचाया तिप्रामो थानि खरकसा वारियर इंगै जात दफानि सामुं थांनानि बागिनाय आं खरकसा चंगि रहजाक अब बुबाग्रा सिबुसावो बुबाग्रानो न बुथ दिदिनै नाय नं थानि कबं मुं मोनारगो पियाबा तिनि जारा अपोजिशन चिनि तिप्रामो थानि जारा तिप्रामो थानि बिरोधी बरक सावो बहंगांगा फातारनि बरक ओ विधानसभा फाइ बासाय तंफायगा बनो अल नरक मा मानोबा खारि थाङानो नुगलाक नि सामाने आं नरक न सानानि मुचुंगो दिनि साबनो फातारनि हिन जोंहा मा बुजिलायनाय साबनो फातारनि हिन आं त्रिपुरा रायजोनि त्रिपुरासा आं त्रिपुराजों आं बुमा आं कोनो दिन फातारनि अंमाया ताबुग्रमदि जों अरवो अ हाचिनि हिंकांकाय साब सासन खायतं साब फातारनि बरक फायनाय अरवो चिनि बरक रक जुग ग्रम लायै जे गणतंत्र अधिकार नै गणतंत्र हाफ्रुनि सिमिनो जों साबनो बुद्धि फाय ब फातारनि बरकनो बुद्धि फाय आबोसो नायतुक दे